दि बेयाव नोंथांमोनाबो थाफानानै नोंथांमोननि जि समस्या दं सारेन्डार एनडिएफआइफोरनि बेखौ जोङो फोजोबनानै लानो हायो। बुंनायाथ' गोबां बाथ्रा बुंगोन, एबसुनिफ्रायबो उल्थां फाल्थां बुंगोन, गुबुनाबो उल्थां फाल्थां बुंगोन, किन्तु गुबै खामानिखौ आसोल खामानिखौ सोर मावगासिनो दं बेखौ नोंथांमोना एसे सुस्थ' भाबै साननानै नायनांगोन। जुदि जोङो जाय मानसिया दायथ' लानानै दिनै खामानिखौ मावगासिनो दङ बेखौ सहाय होआलासिनो सोरनिबा उल्थां फाल्थां बुंनायजों जुदि नोंथांमोना गोजावोबा बे जानाय नङा। ओंखायनो जेरै हाग्रामा महिला सारा चिफ सारा दायथ' लानानै दिनै संबिजित ग्रुपनि बिथांमोनजोंबो जगाजग खालामनानै बिथांमोनखौबो लाबोनानै जयै मोनसे मोजां सुक्ति खालामनायनि जि लाहार फाहार खालामगासिनो दङ बेवहाय नोंथांमोनाबो जाहाथे थाफानानै मदद खालामो आं बेखिनिखौनो खावलायबाय आरो गोबां बाथ्रा बुंला बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोन गासैनोबो सोलिबाय थानाय गोदान बोसोरनि हामलायथि बावनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोजोन्थों। बाखि हाबाफारिखौ जोङो गेजेर गेजेर जयैनो लांफाबाय थादोंमोन। दा दिनै जिहेतु कमिटि दानाय दायैनि खोथा बेयाव आं सानो जोंनि गासैबो बिटिसिनि मोनब्रै जिल्ला चिफ सारा बुंनाय बायदि आरो बिटिसिनि बाहेरनि आरो आङो मोनसेल' खावलायनो नागिरदों जोंनि आवगायनि जिथु पुरान कमिटि बिथांमोननि माबायावबो गोसोआवबो जेबो माने गोनो गोथो बा बिदि बिबानखौ लाना जेबो थानो नाङा। गथ'यै बिथांमोनाबो फैगोन खौसेयैनो मोनसे मोजां कमिटि आवगायनि मानसिया थाबाबो माने मोनसे गोदान कमिटि जायो आरो आं बेखौसो लुबैदों जाहाथे आरो बे समाव नैबे दा सावरायबाय थानाय समाव जाहाथे खौसेया थायो आरो दिनै मोजां मोनदों आं एफा बुरजाथार माने गोबां जिल्लानिफ्रायबो आं दिनै नुनो मोनना मोजां मोनदों आरो नैबे कमिटिया जाहाथे मोनसेयानो जायो आरो आं खावलायो मोनसेयानो जायो। नोंथांमोना जाय जायखौ हरो नैबे पेनेल लिस्टआव बे मोनसेयानो जानाया मोजां आरो आं आवगायनि कमिटिनि बिबानगिरिफोरखौबो खावलायो मोनसे जायोबा मोजां आरो आंनि खावलायनाया बेखिनियानो। मानगोनां दिनै बरमानि नैबे दिल्ली मैदानाव बुथुमनाय एनडिएफबि जि मेल बे मेलाव दाबावैसो बिबुंथि लाखिलांनाय जोंनि गाहाय आलासि मानगोनां बिटिसिनि चिफ मुस्रि गेवलां हाग्रामा महिलारि सार आरो बे मेलावनो नुजाथिनो हानाय पिपुल्स जयेन्ट एक्सन कमिटिनि गाहाय बोसोनगिरि बिथां गंगाधर रामसियारि सार आरो जोंनि बिटिसिनि मानगोनां इएम अनसुमै खुंगुर बर' सार बारग' एमएलए तथा जोंनि बिटिसिनि एक्स इएम हितेश बसुमतारी सार तामुलपुर समस्तिनि बारग' एमएलए सन्दीप बसुमतारी आदा बिथां आरो एनडिएफबिनि जोंनि केन्द्रीय कमिटिनि बिबानगिरि नोंथांमोन आरो दाब दाब जिल्लानिफ्राय नुजाफैनो हानाय जोंनि एनडिएफबि सारेन्डार लोगो नोंथांमोन दा चिफ सारा जोंहा गोबां खोथाखौ नोंथांमोननो मिथिहोबाय जे जोंनि जि आन्दलन खालामग्रा ग्रुपफोरजों थाबैनो सुक्ति जानायनि लामायाव थांगासिनो दं। दा बिथाङा मोनसे गुरुत्वपूर्ण खोथाखौ बुंलांबाय